गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ गुमै दंमोन दिनै शुटिंआव मामोन सामथाइबारिमोन ना सामथाइबारि सामथाइबारियाव जोबोर मोजां जायगाया लकेसना रानिकाटा सामथाइबारि गुरुबासा बे गुरुबासा हेपि निउ इयार भाई मोजां ना मोजां शुटिंआबो जोबबाय नोंसोर गावजों गाव नांलायनानै समखौ ओरैनो हगारहरदों राजनितिनि दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियाआव गावजों गाव नांलाय जानो हागौ नाथाय नोंसोरो बिसिनि सिंनि बाथ्राखौ मा मिथिनो बरिया दावराव खालामबाय दखानियानो दे नारलाय दे मोदोमदो मोदोर ओइ बरिया होदो मिजिं गेजेराव हाबनानै होदो सानायखौबो थाव थाव ओइ सोलो ओइ बरिया दे होबो गा इखो गाना हो गानो नागिर दे नांथो दे नांथोलै नांथो आस्थाव नांबाय दे सिखारनानै आरो आखाइदो नालाय एबार उथिना गोलाव नांगोन बेखौ नागारथाराहां खानायाव हमनानै बुद्रुथारनांगौ दिनै फै सोर हायो नायथारनि फै मा जाखो सिलिन्डार देवानि आंहालाय मा जाखो आंहालाय मा नांजाखो मा जादोंसो होनदों नोङो बुलदांगि देवानि ओरैथिं पार्टियाव बेरायनो हागौ अमा मासेखौ खाना दोननो हाया मिथिं गाथि फैसा मोननायखौ अबाव दोनदों अमा लालायलायनांलाय आं दिनै नागारथाराहाय जाम्बा नङा Rolling action. जाम्बा नङा दाखालि बावैसो फैला एमसिएलए फिल्मावहाय हिनजावफोरा न' बां गारै गारै चेयारमेनफोरजों एमसिएलए फोरनि पिएफोरजों लाइन मारिनाया नोंबो बेफोरबायदि जानो सानदों नामा Like this. Rolling नायखाबाय न action मिनिस्लानो बे बाराव जोंहा आरो देरहाबावोब्रा पार्टिया जादोंमोनानो लाइन लां दामि दामि सना गानगोन माबा खानाय खाननायखौबो फोसाबनायखौबो गारनाङा दामि दामि सना गानगोन दखना दामि दामि गानगोन दे नोंनोबो गारि मथर देरहाबावोब्ला एक्सन जायगानि माने नखर संसारफोरा बोरै सलियो साख्रिबो दङ आरो एसे एनै माबाबो दङ आरो माने जों गामिया बिराद गिदिर बुंनो थाङोबा जों गामिया माने गासिबो हिन्दुआनो जोब आरो माने गासै 107 घर नखर फेमिलि दङ आरो 107 घर माने गामि गिदिरबाबो माने खावनै गामि गैया गामि दरसेयाव माने जयै दंजोबो आरो औ हिन्दु गोजा बाथौ गोजा ओमफ्राय ब्रह्म नखरफोरबो दङ नखरब्रै ओमफ्राय ख्रिस्टान गैया आरो बेफोरबायदिनो गय बागान खेथि बे साख्रि गोनाङाबो साख्रि दङ आरोना साख्रिफोरा बेसेबां साख्रिफोरा बारा गैया बुंनो थाङोबा मास्टार दङ सानै साथामसो डिफेन्सफोराव गैयानो होनजायो सासे दंबाय दाख्लै आसाम कामान्डआव दाख्लै मोनदोंना बाव सासे मोनलांबाय ओमफ्राय दा जेलाराव सासे दं आरो जोंहानो बिदा आनैनि फिसाला जेलाराव मावो औ मोजां गामिया जोबोर मोजां ओइ प्रडिउसार जोंनिया नै दखना प्रडिउसार हेपि निउ इयार ओरैबायदि पारफेक्ट आर्टिस्ट शर्ट मुभि बानायदोंमोन बे दखना मालिक प्रडिउसारनि ओरैबायदि पारफेक्ट एक्टिं भाई एसेबां गोलाव गोलावखौ खेबसेनो होयो बेफोरबायदिसो 3 घन्टायावनो मोनसे माबाया जोबदो 3 आवार्सआवनो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय मिजिं फार्स्ट टाइम लोगो मोनदों क'क्राझाराव जों लोगो खोन्थाथ'ला आङो लोगो मोनदों बिराद गोबावसोमोन गेप बेनिफ्राय दिनै आरो माने बिथांजों शुटिंआ खिन्थु फार्स्ट टाइम आरो बिथांनि डाइरेक्सनाव ओमफ्राय बिराद मोजां मोनदों बेनिफ्राय डाइरेक्सन होनाय स्टाइला बिराद मोजां माने हेपि आरो स्ट'रिखौ माबायदि मोनगोन स्ट'रियाथ' माने बिराद मोजां स्ट'रि जादों माने मोनसे एवारनेस टाइपनि स्ट'रि जादों बेयो बे सांग्रांथि मोनसे शर्ट भिडिअ होनांगोन बेखौ जाहाथे बेखौ नायनानै जोंनि बर' रायजो राजाया बुजियो आं बेखौ आसा खालामबाय आरो बयबो मोजां मोनगोनखौबो आसा खालामदों आंथ' बिराद मोजां मोनखादों गाज्रि मोननाय नङा ना मोननाय नङा गाज्रि मोननाय नङा पाक्का आंथ' लिरबायसो डायलगसो होबाय दा
बानायग्रायाबो एसेबाबो माबा मोनोना माबा मोनसे फिल्म बानायनाय लोगो लोगो माबायदि जागोन बा बे सर्ट स्ट'रिनि डायलगा माबायदि जागोन थ' बेनि बेलायाव थारमाने पाक्का गाज्रि मोननाय नङा ना मोननाय नङा मोननांगौथ' जेबो गैया आरो बेफोरबायदिखौ बोरै गाज्रि मोननो हानो जेरावनाखि जोंनि बर' समाजावहाय मोनसे मोजां मेसेज होनो थांगासिनो दं बे भिडिअआ बेखौ गाज्रि मोनगोनखौ आं नुहुराखै आरोखि थ' आंनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों बेहाय जे रल मोननायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट मोजां रायजोफोरा मोजां कमेन्ट खालामोब्ला बेफोरबायदि बानायबाव होननानै बुङोब्ला जल्दि लिरनानै नेक्स्ट पार्ट 2 रायजोफोरा बे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम बेफोरबायदि राजखान्थिनि बा गामिनि थासारिखौ लानानै बेफोरबायदि लिरब' माबा मोनसे नांगौ दङ बा बेफोरखौ नायनानैबो सोलायनाय माखासे गथ'फोरा उन्दै फंबायमोना कमेन्ट हरो आदा बेफोरबायदिबो बानायनांगौ अब्लानिया माखासेया सोलायो होननानै बुङो माने आंनाव आरोना बेनि थाखायनो आं लिरदो माने बानायथाराबाबो जाया होनना बुङो माखासे गथ'फोरा बानायनांगौ एसे बुजियो ओमफ्राय बेनिखायनो आंबो बेफोरबायदि लिरजानो लुबैनायखाय आंबो लिरदो दा बे भिडिअनि कमेन्टआव नायनोसै बेखौ नायनानै माबायदि बेफोरबायदि बानायनांगौ लगे पार्ट 2 लिरबावगोन सानसेनो आरो बानायबावगोन आसा खालामो बयबो मोजां कमेन्टखौनो हरगोन आरो थांबावनि आर्टिस्ट दंबायो जोबोर मोजां जायगाया ना मिजिं ओरैबायदि मोजां कुल ओरैबायदि कुल दैमु कहाँ गया ब्लग बानायबाय आङो दासो शुटिं जोबनासो ब्लग गासैबो मिथिखागौ बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फंबाया ओरैबायदि आर्टिस्ट लाबोबाय शर्ट मुभि बानायनानै आं माने आंनिफ्राय आरो गर्व लानानै आं बुङो फंबायखौ माने शर्ट मुभि बानायनानै बा सेरफांगुरि एरियानिफ्राय ओरैबायदि आर्टिस्ट बोखांबाय ओमफ्राय मा होनना बुंबावनो आरो मा साबायखर बावनो नोंनि थाखाय गोबां आर्टिस्ट ओंखारनाय बायदि नुयो मानो होनबा शर्ट मुभि बानायनाया नोंनियानो फार्स्ट बहुत बेस्ट जाबोदो दिनैसिमबो बेस्ट आं नोंनि बेसेबां शर्ट मुभि फैयो आं खोन्थाजोबनो हायो दाबो मा होदो माला सब नायजोबो आङो थेंक इउ आंनिफ्रायबो रोजा साबायखर बावबाय जेम्स ब्रादारनिसिम गोदान बोसोरनि दिनैनि माबाखौ माबायदि जागोन बायदि मा मिजिंथिदों नों मा होनगोन पाब्लिकआ दिनैनि मुभिखौ नायनानैथ' एसे माने पाब्लिकनो बिराद मोजां मेसेज होनो हागोनखौ आं बिराद मिजिंथिदों आरो थारमाने दाथ' मथा मथि आं एडिटबो खालामग्रा खेबग्राबो नालाय स्क्रिप्टबो लिरो नुनायावनो बुजिखायो आरो पाब्लिकआ मथा मथि बेखौ नायनानै फिउचारनि थाखाय माबा मोनसे चेन्ज जागोनखौ आं लुबैदों आरो जाथारनांगौ बिराद मोजां जादों खनसेबा मथा मथि पाब्लिकआव एक्सेप्ट खालामनांगौ कमेन्ट नांगौ नेक्स्ट बिदि बानायबाव आरो नेक्स्ट पार्ट लगे जों बानायबावगोन निमु हेपि निउ इयार आगे दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों सेकेन्ड टाइम खोमा नुदोंमोनसो रायलायदों ओमफ्राय इदि गोबावसो रायलायनाय जायाखै बाखिथ' कन्टिनिउ नन स्टप शुटिं सोलिगासिनो दा सोलिनो माने गेप्सो दंमोन बेसेबांबा गोबाव एग्जाम होबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो बन्द जाना दंथ'योमोन खस्थ' मोनाखैथ' बुदलेनिखौ जोंनालाय आरो बेजोंनोसै डिरेक्टरा जेखौ थिनो बेखौनो मावनांगौ जायो जोंना बेबो थोनासै अननानै डिरेक्टरा जेखौ थिनो बेखौनो मावनांगौ जायो जोंना उफाय गैया गोजोननाय मोनबाय दा मा जायो मा कमेन्ट हरो नायनोसै नायनानै पाब्लिकआ जि कमेन्ट हरो नेक्स्ट बिदि बानायबाव होनोब्लाथाय नेक्स्ट लगे जोङो आरो पार्ट 2 लगे बानायबावगोन पाब्लिकनि कमेन्ट नांगौ बिदि बानायनांगौ बा बानायनाङा अब्ला दिनै जोङो थांसै पार्टि जानो ओंखाम जानो निउ इयारनि दिनै निउ इयारनि जोङो जाहैनोसै ओंखाम अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द